I'm going to Mumbai. Mumbai जोंनि फार्स्ट क्लास एसिनि कोच आरो बेयाव मोनफा केबिन दङ। नहीं बिल्कुल चलेंगे, नहीं के लिए तो हम लोग आते हैं जब यानी केबिन। जी जी। हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय चैनल। बेसेबांबा गोबावनि उनाव आं दिनै मोनसे भिडिअ बानायनो थाखाय आगान सुरथारबाय। बोसोरैना बोसोरथामानो जाबाय मोजां भिडिअ बानायैया, बहुद गोबाव जाबाय। दा चेनेलाबोथ' डेट जाना दङ। अब्लाबो आं माने दिनै मोनसे भिडिअ होथारसै होननानै आं एसे आगान सुरथारबाय। बोरै जायो जायखिजाया आं सानगासिनोमोन बे साननैसो सिगांनिफ्रायनो भिडिअखौ बानायफिननांसिगोन, सम लानानै बानायफिननांसिगोन होननानै आं सानगासिनो दंमोन। नाथाय नायनोसै बोरै जायो। आं दा मोनसे खामानियाव हाबनानै दं नालाय, बेयाव माने समखौ होनो हागोन हाया बारा गेरेन्टि होनो हाया। बेनि थाखायनो आं फिक्स बुंनो हाया आरोना। अब्लाबो आं माने चेनेलाव भिडिअखौ होफिननो होननानै एसे गोसोआव माने सानगासिनो दं आरोना। नायनोसै मा जायो। आं दा दङ मुम्बाइआव, ओमफ्राय आं माने जब मावनानै दंथ'यो। ओमफ्राय आं दाखालिसो सुटि थांदोंमोन फेब्रुवारियाव, ओमफ्राय आं दा फैबाय। दा आं एसे केमेरायाव बुंनायनि आदबखौ लाबोफिननो थाखाय सानगासिनो। केमेरायाव बुङैया जोबोद गोबाव जाबाय, आरो दाथ' आङो सुबुंफोरनि गेजेराव बा मानसिफोरनि गेजेरावथ' बुंनो हाखानाय नङा बायदि मोनदों आङो। मानोना बहुद गोबाव जाबाय आरो लाजिनायबो मोनग्रा जाबाय, बोरायबायबो नालाय। अब्लाबो आं दिनै माने खेबसे ट्राइ नायनो आरोना बोरै जायो। मा बुंनो आरो